जोंनि बर' हारिनि दानाय लुनायफोरखौ जों बोरैहाय लांनो, बेजों जों बोरैहाय सिगांनो हायो गावो बा जोंनि थांनानै थानायनि जि बिथाखो, बेखौ जों बोरैहाय गोग्गो खालामनो हायो, बेफोरनि सायावनो आंबो दान्दिसे बुंनो लुबैदों। गिबियाव आङो जोंनि दिनैनि फुंखा सुबुं मिस जेसिन कुम्बां पाव, बिनि बुंनायनि सेर सेर एसे बुंनो आं लुबैगोन। बिथाङा मा बुंनो गोसोआव दं दां, दहाय बुंलांनाय बाथ्राखौ हारसायाव बुंनायखाय सोरबा हयथ' रोखाबो जायाखिसै नामा। आङो फंनैसोल' बाथ्राखौ लानानै बिनि गासिबो बाथ्राखौ आं बुंनाय नङा। गिबियाव बिथाङा मा बुंदों? गावलायनो गभमेन्टनि जेबो अनसुंथाइ लायाखै, लनबो लायाखै। बे दा लन लायालासेनो जि मोनसे खांखान इम्परियाम, बेनि बिगोमा जानानै बियो दिनैहाय बोरै एसे गोबां रां खामायनायनि खाबु बा बे लामाखौ लानो हाखो आरो गावजोंहाय माखासे सुबुंफोरखौबो बियो, जायफोरा जि दायो, बे मानसिफोरनो बियो जिउ खुंनायनि राहा लामा होनो हाबाय, बेखौबोथ' जोङो मोनथिनो मोननाय जाहैबाय। दा गिबियाव गोसोनि बोलोनि बाथ्रा फैयो। गोसोनि बोलोनि बाथ्रा, गोसोआव मोजां मोनसे, बेयो बुंखादोंबो, प्लेनिं थानांगौ होनदों। बियो बिथांखि थानांगौ, बिथांखि थानांगौ। जोङो माबा मोनसे समाजनो गोग्गो खामानि मावनो नागिरोबा बा जोंबो थांनानै थानायनि थाखाय माबा मोनसे हाबा मावनो गोसो जादोंबा, बेवहाय मोनसे गोग्गो बिथांखि थानांगौ। बिथांखिया आलादा आलादा जानो हागौ। जेरै सोरबाया जिउ खांनायनि थाखाय अमा फिसिदों, सोरबाया सोरबा बिदिनो दानाय लुनायनि हाबा मावदों, सोरबा मैगं फानदों। दहायनो बुंदों, बर' आइजोफ्राबो मैगं फाननाय, ना फाननाय, ना गोदानानै, बेफोर रोखोम हाबाफारिफोरजों मावबोदों, गोबां दिगावनो हाबा मावबोदों, बेखौ दहाय बुंनाय जादों। आरो गुबैयैहाय हौवाफोरनिख्रुइ हिनजावफोरनि बिहोमा होनायखौ समाजाव जोंनि थांना थानायाव रासिन होननानैबो बुंनो नागिरनाय बाथ्रा दहाय जों खोनानो मोनदों। गमामायैनो बे गोजोनथाव आरो बाख्नायथाव बाथ्रा। दा जोंहाबो, जोंबो जोंनि थांनानै थानाय जि मोनसे जुजिनाय, बावहाय बर' आइजो हिसाबै जोंनि माहारिनो बिहोमा होनो थांनाय बा जोंनि थांनानै थानायनि थाखाय जुजिनाय, बावहाय जोंबो बोरैहाय मोजां बिथांखि लानानै खामानि मावनो हागोन, बेनि फारसे जोङो बाहागो लाबोबाय। नंगौ, गोबां बिबाङावनो जों खामानि मावबोबाय आरो मावनांखागोनबो। इयुनाव जोङो बिदिनो दावगालांनायनि बाथ्राफोरखौबो जों साननांगोन। गिबियाव आं बेखौ बुंनो लुबैगोन, नंगौ, जेसिन कुम्बां पावा जि बाथ्राखौ बुंदों, गिबियाव हायोब्ला गोसोआव बोलो थायोब्लाथ' हाखायो, हायो। जोंनि गेजेराव बिब्दिनो गावनिनो थाखानाय दानाय लुनायनि जि मोनसे जोंहाबो गोग्गो जोङो मावनाय दांनायफोरखौ नुबोनो हानाय जादों। बर' हारिनि हारिमुखौ लाखिनायजों लोगोसे दानाय लुनायावथ' बर' आइजोफ्रा बाङाय नङा, गुबुननि बाङाय मालाबाबो नङा। रिगि रिगि हाजोनि बे जोङो जायखौ माने हाजो आगर होननाय जायो, गोबां आगरफोर, दावराइ मोख्रेबफोर दङनो जोंना। आरो आगर गुबैनि बाथ्रा दङ, फारौ मेगननि बाथ्रा दङ। दा बेफोर गोबां आगर, जाय आगरफोरनि नामफोरखौ जों दिनै बावनोसो हमलाय लांबाय, बे आगरफोरखौ जोङो दानायजों मिथिंगानि समायना रमायना महर मुस्रिफोरखौ नुनानै, दाउफोरनि गाबनाय, बेफोरजों बर' आइजोफोरनि गोसोफ्रा खोब मोनसे मोजां गोरोबफ्लेलांनाय बा गोसो बोजानाय। बेखायनो बायदिसिना सिस्टेमनो मोसानो रोंनाय, दाउ सिला सिगुनफोरनि बिरनायफोरखौ नायनानै मोसानो सोलोंनाय, बेफोर बाथ्राफोरखौ जोङो खोनाबोनो मोननाय जादों। आरो गुबैयैहाय बर'नि हारिमु होननानै जों मोनसे रायथाइ फरायनो मोनदों, गोसोआव दङबा, जि थाखोआव जों गोदो फरायनो मोनदों। बे रायथाइखौ जोंनिनो बर'नि मुंदांखा थुनलाइगिरि होननांगोन आरो जोंनि मोनसे समनि सासे गेदेमा सुबुं महिनी महन ब्रह्मआ लिरलांदोंमोन। बे रायथाइखौ फरायबाबो जोङो माखासे बाथ्राफोर रोखा जायो। बर' आइजोफोरनि हारिमुनि फारसे सांग्रां, हारिमुखौ हमथानो लाखिनाय, बर' हारिनि नेरसोनथिखौ जुगामि खालामनाय, गोजोर खालामनायाव। बेमार होननाय बाथ्राखौ जोङो मोनदांनो हायो बा रोखा जायो। जों दा ओंखायनो जोङो जे दानाय लुनाय, आगर आखाइ बेफोरनि सायाव बर' आइजोआ जे मालायनि मालाबाबो उन नङामोन। जोङो गोबां बर' आइजोनि दानाय लुनायनिफ्राय जोङो रोखा जाबोनो दिनै। नाथायबा समनि फाखनाव दहायनो बुंनाय जादों, सम बोथोरफ्राबो मानसिफोरखौहाय थासारिया सोलायबोबाय, सोदोमस्रि गोनां बारा जोंनि मोदोमावबो नांबाय, थाब थाब जोङो फिथाइ मोननो लुबैनाय बेफोरबो नङा जायाखै नङा जाबाय। दहाय जोंहा रन्जन कुमार बरुवा बिथाङा बुंदों, जोङो खामानि मावोबा दिनैनो दानो माबा मोनसे मावनानै माबा मोनसे फिथाइ मोननो लुबैनाय, जोंहा गोसो हमथानाय गैया होननानै बिथाङा बुंदों। गमामायैनो बे नंखागौबो आरोखि। ओंखायनो जोङो फालांगि जानो हायाखै होननाबो बाथ्रा बुंनाय जादों। फालांगि जानो हायाखै। फालांगि जानो हानांगौबा गोसो हमथानायबो थानांगौ, जोंनाव सैथो खालामनो हानाय गुन थानांगौ। नाथाय बे जोंनाव बाहाय नुनो नागिरो। दा बेबायदि जानो नाङा, नाथायबा बेबायदि जानो नाङा। जोंहा सहायनो गुना थानांगोन आरो सहायनाय गुना बिमा माहारिनाव दंखाथारो। बेखौ जों मोजां खामानियावल' बाहायनांगौ। बिमा माहारिनाव जे सहायनाय गुन दङ, बे सैथो बाथ्रा। गोबां खैदां खैफोद, जेंना जेथो, साजारला बेफोरजों जोंनि बिमा माहारि बा बिमाफ्रा बा आइजो माहारिया बेसेबांबा सहायबोखादों आरो बे सहायनायनि गुना दंखायो। दा जोङो बेखौ बिथांखि लानानै मोजां खामानियाव बाहायोबा जों मोजां फिथाइ मोनगोन, बे रोखा बाथ्रा। दा जों नाजानांगोन। दा जोंनि दानाय लुनायखौ जोङो बोरैहाय गुन गोनां खालामनो, बोरै जों सिगांलांनो? दहायसो बुंनाय जादों, जोंहाथ' मोनसे साननायबो जायो, रांखावरिफ्राबो जोंनि न'खरफ्रा रोहो रोहो धोन सम्पतिजों रावहाबो बिदि रायजो जानो हानाय गोबाङानो गैया। जोङो मोनसे जोंनि गाननाय जोमनाय हमना लादो, दख'नाफोरानो दाबायलायनो बा माबा मोनसे जोमग्रायानो दाबायलायनो बा जों दाखायोबो जोमखायोबो। जों बे खेबसे दानाय लुनायनि बा खेबसे जोंनि गेजेर माबा जि मोनसे सोरजिथायफोर, दख'नाखौ जोङो बेसेबांनो खेबसे दानानै गाननो मोनोबा बेखौनो जोङो 10 बोसोर 5 बोसोर जानो लुबैयोना, अनसि अनसि खालामोना, अनसि अनसि खालामो। खालामनांगौ, खालामनाया खालामनांगौ। नाथाय जेब्ला गोजोर जोरनाय, गोबां बोसोर जोरनायनि कुवालिटिखौ नागिरनानै जेब्ला जोङो जोंनि गाननाय जोमनायफोरखौ जोङो दिहुननाय जायो, अब्ला जेब्ला जोङो फालांगिनि फारसे लांनाय जागोन, फालांगि जोङो रां खामायनो थाखाय गुबुन गुबुन हारि माहारिनि जों जेब्ला जोङो गोरोबहोनानै गलायनानै जोङो फालांगि फारसे लांनो नागिरगोन। दहाय जे खिन्थानाय जादों, जोंहा जेसिन कुमां भाव बिथांजोआ जेब्ला गावनि मोनसे डेमो खोन्थायाखै होनबा, दख'ना खोन्थादोंमोन ना, बेवहाय बर'जों लोगोसे मिसिंनि महर होफायाखै होनबा गाहायाव आगरखौ? दा बेयो मानसिफ्रा मोजां मोनगोन बा मिसिं बर'नि बेवहाय मोनसे गोरोबलायनायनि मोनसे माबाखौ खोन्थानो नाजादों। दा बेखौ मोजां मोननो हागौ। दा जोङो ओंखायनो बर' आइजोफ्रा जेब्ला फालांगि फारसे जोङो जोंनि दानाय लुनायखौ लांनाय जागोन, मुलुगनि हाथाइसालि फारसे जेब्ला जोङो जोंनि दानाय लुनायखौबो लांनो गोनां जागोन, अब्ला जों खालि गावनिखौल' लानानैबो जोङो जाजोबनाय नङा, गुबुननिखौबो लांफानांगौ जायो, गुबुननिखौबो लांफानो गोनां जागोन। नाथायबा मा बुंनाय जादों? दहाय जोंना मानगोनां जोंनि गाहाय आलासि बिथाङाबो बुंदों जे जोंनि दानाय लुनायखौ जोङो गामिफ्राव गासैबो नङाब्लाबो होनाखै होनबा, माखासे मानसिया हमथानांगोन बिदिबो होनाखै होनबा? नङाबा जोंनि सोरजिया गोमालांसिगोन, जोंनि दानाय लुनाया गोमालांगोन, साल गान्दैया गोमालांनो हासिगौ, थानसालि दिनै लुनाय दानाय लुनायफ्रा, इन्दि खुन्दुं लुनायफ्रा बे गोमालांनो गमामायैनो हमबाय। दा बेखौ हमथानानै मोनसे गुन गोनां, कुवालिटि गोनां जोंनि दानाय लुनाय बा जोंनि जि जोमखौ जों जे दानानै दिहुनो, बेखौ जोङो बोरैहाय गुबुनजोंबो आजाव जाथाव खालामनो बा नुबानो बायनो गोसो जाहोनाय, बेखौ जों बोरै खालामनो, बे बाथ्रा बिथाङा मोनसे जोंनो मोनथिहोलांदों बाथ्रा। आर'नाइखौ दिनै भारत हादराव बा बुंनो थाङोबा दिनैहाय जोङो जोंनि जे आर'नाइखौ लानानै जोङो गोग्गाबोदों बा आर'नाइया जोंनि बर'आ बेखौ सोरजिनानै दिनैहाय बर'नि मोनसे नेरसोनथि हिसाबै जों जेराव गनायो, जोंनि गेदेमा सुबुंफोरखौ जों मान बावो, जोंनि हाबा जानाय, जोंनि हाबा जानो गोनां हौवा गोदान हिनजाव गोदानखौ जोङो आर'नाइजों जेरैहाय। साजायनाय जायो। आरो बैसागु बोथोर फैयोब्ला बैसागुनि गिबि बे सानावहाय जों आर'नाइजों मान बावो जोंनि गेदेमाफोरखौहाय, जोंनि सिबिनां आइ आफाफोरखौहाय, बिदा फंबाय बयखौबो जोङो माबायो। आरो जेब्ला जोङो बागुरुम्बा मोसायो, जानजि खाफ्रायो जोङो आर'नाइजों। बेथ' फुंजा मोसानायाबो मेथाइ खनाखै होनबा? खोनादोंना? आर'नाइखौ लाना बेसेबां मोजां मेथाइ सुजुखादों। आरो बे सैथो बाथ्रा। दा बेफोरो बुंनो थाङोबा दिनै भारत हादराव बोरैहाय गोसारनो हमदों होनोबा, नरेन्द्र मदिनि बाथ्राखौ एसे बुङाखै होनबा? जोंना गाहाय आलासि फोरमायलांगोन। गमामायैनो बै समाव जेब्ला बिथाङा चिफ मिनिस्टारमोन, जोंनि आसामनिफ्रायनो थांदोंमोन। बावहाय मोनसे आहमेदाबादाव जानाय मोनसे माबायावहाय बागुरुम्बा मोसाहैग्रा हानजाया बिथाङा गानहोनाय जादों। दा बेखौ बिथाङा मोजां मोनदोंमोन आरो मोजां मोननानै बिथाङा बेखौ सानदोंमोन, बेखौहाय बर'नि बे आर'नाइखौ दुलाराय भारताव गोसार होनायनि माबा मोनसे प्लेनिं बा साननाय बिथाङानो सानदोंमोन। आरो सुराटआव, सुराट होननाय मोनसे माबायावहाय जोंनि आर'नाइखौ मोनसे दानि गोदान मुगानि जे मोनसे दिहुनथाइ, कलकारखानानि जुग फैयाखै होनबा? बे टेक्न'लजिनि दारैहाय।